যতন সাইমানো जोंनि गरम गोनां बिजय कुमार रांथुसा जोंनि पार्टीनि प्रेसिडेन्ट এই दखानी बांगि जबाखायनि खरबसे सिनियर लिडार ब हामिया खलायजा प्राय 4 दिन खलायजा बनो नायना फाइगै बिनि फाइसा बमहाय साक नफाका बेनि मोटामुटी बने रिपोर्ट दं जे नायमा मते मोटामुटी जतन नर्माल मोटामुटी ते कयदिन बिसोर छुट्टी माननाय लुकुरक वान साक त माने बेनि साक न बेलाय हामिया हिनि खनामे बनो ताम मेसेज दिने न बमहाय छुरि दिन आं लुकुरनो कयना मुसुबो जतन बनि बागै छुरि जाबाय कारण काइतर काहे जोंनि साक न जोंनि लांमानो खालि मानाय आयुनो लबरि मानाय डक्टर जोंनि डक्टर सु डिपेन्ड खायनि काइतर खायनि बागै ईश्वरते काइतर खायनि जतन को तमायरा छुरि जाबाय